आबसुनि बिबानगिरि लोगो नोंथांमोन जाय नोंथांमोना माने हाबा जानाय नोंथांमोना बिबानखौ माने नागारनांगौ बे खोथाखौ माने आं बुङाखै। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नुलांगोन, नायलांब्लानो जाबाय। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नाय। निसिम मोनसे गुरै खावलायहरनो नाजादों। जाय बिथांमोना दा सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट आनसलिकआव बिबान लानानै दं, बिथांमोनखौ जों दा मिन्थिनो मोनदों गासैबो बिथांमोना हाबा जानाय सुबुं गोजा। मानो होननानै बुङोब्ला जेब्ला सासे सुबुङा गावनि संसार जानायाव गथ' गथायखौ लानानै आवगायलांनो नागिरो, अब्ला जोंनो रांखान्थिनि गोनांथि जायो। बे रांखान्थिखौ जेब्ला मानसिया होसोयो, अब्ला जोंनि साननाय हनाया संसारिक आरो रांखान्थिनि उन उनल' थानाय बायदिखौ जों दा नोजोर बोदों बा नुगासिनो दं। बिनिखायनो आं दानि बिबानगिरि बिथांमोनखौ, दानि जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला जायफोरा रोंगौथि गोनां, बिथांमोननो एबसुनि गासै हाबा जानाय बिबानगिरिफोरा बे लाइमोनफोरनि आखायाव आबसुनि दुलाराय बर' फरायसानि बिबानखौ हंगारनानै होनांगौ। मानो होनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसाफोरनिसो प्लेटफर्म। बिनिखायनो बे प्लेटफर्माव कुनु हाबा जानाय बिबानगिरि थानो नाङा आरो थानो मोननाङा। जेब्ला जोंनि लाइमोनफ्रा बिबान लानानै हारिखौ सिबिनो, जोंनि रांखान्थि हक, आसार खान्थि हक, कालचार गासिबावबो बिथिङाव बिथांमोना गोसो होनानै मावनो हागोन आरो इयुनाव बिथांमोना जोंनि बर' हारिखौ गेरेमसा महरै बुहुमाव दिन्थिलांनो हागोन बा दालांनो हागोन। बिनिखायनो जोंनि संबिधान, आबसुनि संबिधानाबो बेखौनो बुङो जे जोंनि आगोलनि बर' फरायसा आफादाव कुनु हाबा जानाय बिबानगिरिया बा सुबुङा बिबान लानो मोनामोन। बिनिखायनो बिथांमोना संबिधानखौ मानिनानै, प्रट'कल सिस्टेमखौ मानिनानै जाहाथे दानि जाखांफुनाय लाइमोन गोरों गोराफोरनो गाव गावनि बिबानखौ गथायना होयो, बेखौ जोङो गुरै खावलायहरो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसन बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय। लोगोसे जों दा नुनो मोनदों जोंनि आबसुनि बा अल बड' आबसुनि दुलाराय बर' फरायसानि हालोदा लासै लासै जोङो माने दुरबल जालांनाय नुदों। थिग बेबायदिनो जुदि लाइमोनफोरनि आखायाव जुदि जोंनि दावगाफुनाय रोंगौथि गोनां लाइमोनफोरनि आखायाव जुदि हगारना होआबा, लासै लासै जोंनि दुलाराय बर' फरायसानि जि गोहो बोलो, बियो लासै लासै लोरबां जालांगोन। आरो लोरबां जालाङोबा लासै लासै जोंनि थासारिया, हारिनि थासारिया गाज्रि जालांगोन। मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो बुंबोगासिनो दं, दुलाराय बर' फरायसाया जोंनि हारिनि सिनस्रि। जुदि हारिनि सिनस्रिब्ला, बे हारिनि सिनस्रिखौ हारिनि सिनस्रि महरै जुदि दैदेनलांनांगौबा जोंनि लाइमोनफोरा रोंगौथि गोनांफ्रासो दैदेननांगोन। मानो होनबा दानि दिनाव जों नुनो मोनदों जाय बिथांमोना हाबा जानाय सुबुंफ्रा बिबान लानानै दैदेनलांगासिनो दं, सम सम बिथांमोना अबेबा नङा अबेबा समाव अबेबा नङा अबेबा राजनिथि दोलोनि उन उन खारनायखौबो जों नुनो मोनो। जाहाथे राजनिथि, राजखान्थिनि खिबुआव बा उनाव खारा, जों बेखौनो गुरैयै खावलायहरो बड' फरायसा आफादनिसिम। जोबथारनायाव अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबावबाय दि दुलाराय बर' फरायसानि हाबा जानाय जायफोर बिबानगिरिया दङ, बिथांमोना गोख्रैनो बिबानखौ हगारनानै दानि जावगाफुनाय गोरों गोरा लाइमोनफोरनो बिबानखौ गथायनानै होनांगौ। बेनो।